BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. Jangan Sumsumtari long live, long live, long live. Jangan Sumsumtari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Sumsumtari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Mulari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Mulari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. BPF ने, जय. BPF ने, जय. आङो उगुरि प्राइमारि हिसाबै उगुरि BCDC हिसाबै आं फंनैसो बुंनो सानदों। आंनि मुङा पेट्रुस नार्जारि। ओमफ्राय आङो सिगां पार्टिनिनो 7 बोसोर आङो सेक्रेटारि मावबोदोंमोन। नाथाय इउपिपिएल हिसाबै नाथाय गेजेर ससेयावहाय जोङो माखासे प्रब्लेमनि थाखाय आङो एरायनानै बिबाननिफ्राय एंगारनानै थादों आरो रिजाइनेसनबो होनाय जादों। दाना थाङै थुङै आंजों लोगोसे गोबां मेम्बारा पार्टी मेम्बारा 7 जन आरो BCDC मेम्बारा 8 जन जोङो रिजाइनेसन होनानै जोङो दासिम दङमोन। नाथाय गेजेर ससेयाव जोङो इउपिपिएलनि खामानि मावनाय बेफोरखौ जों मोजां मोनाखिसै आरो जिनाखि एकर्डआव जादोंमोन आसोल आसनिफोर दफाफोर किन्तु मोनसेबो मावफुंनो हायैनि थाखाय जोङो दा इउपिपिएलखौ जोङो बारा मोजां मोनाखिसै आरो थांनाय MP इलेक्सन आरो बाइ इलेक्सननि रिजाल्टखौ लानानै जोङो हयथ' जों सान्दों आं अनुभब खालामदों इउपिपिएलआ मथामथि जेनगोन आरोखा। दा बेनिखायनो आङो देरहानायखौ नुहुरनानै माखासे आंजों लोगोसे कलिग्सफोरखौ लानानै दिनै BPFआवहाय जगदान जाबाय। माने सिगांनि जिनाखि BTCनि सुक्ति आरो दानि BTR सुक्ति अनेक फारागआव दं। बेनिखायनो जोङो BTCआवनो आरोबाव हाग्रामा सारखौ सरकार बानायनो थाखाय जोङो गोसोआव दुंगानानै जोङो सार जेम्सजों लोगोसे दिनैहाय जगदान खालामनाय जाबाय। एसेनोसै। BPFआव जगदान কৰাৰ কাৰণটো হ'ল যে আমি আগত ইউপিপিএল কৰি আহিছিলোঁ। মই BCDCৰ মই আগত মেম্বাৰ আছিলোঁ আৰু ব্লকতো মই মেম্বাৰ আছিলোঁ। কিন্তু যি ইউপিপিএলৰ যি কাম কৰাটো আমি ভাল পোৱা নাই, সেইকাৰণে আমি উগুৰি BCDC হৈ পেলাই ছাৰ জেমছৰ লগত কাম কৰিবলৈ আমি BPFত যোগদান কৰিছোঁ। আমি বৰ্তমান এতিয়া 12 জন আহিছোঁ। 12 জন আহিছোঁ আমি। আৰু আহিব বহুত আছে। হয়। কাৰণটো এইটো তাৰমানে ভালকৈ কাম কৰা নাই, সেইকাৰণে ভাল পোৱা নাই ৰাইজসকলে। সেইকাৰণে আজি ইউপিপিএলটো এৰি পেলাই BPFত যোগদান কৰিবলৈ বহুত মানুহে আগ্ৰহ হৈ আছে আৰু কি। BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. Jangan Sumsumtari long live, long live, long live. Jangan Sumsumtari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Sumsumtari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Mulari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Mulari जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. BPF ने, जय. BPF ने, जय. मिथुन पाटना, रेमसा नार्जारि, गैया, समर नार्जारि, निजोम बसुमतारि, सिमां ब्रह्म, खाम्फा ब्रह्म।